खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 डिसेम्बर 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन सोरजोंबा दान्थे बिदान्थे एबा एना एनिबो जानो हागौ गोसोआव जिंगाया बांगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ बहाबा बेरायहैनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो हान्थिनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांगोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि अननाय आरो अनसायनाय मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन जेरावबो देरहासार जानो हागोन गोबां खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां नखराव दिनै अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गियाननि आंखाल जानाय नङा जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन समाजाव बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो मोजां मोनजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ आरो गोसोखौ दिनै जोबोर खुसि मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां नखराव दिनै गोजोनै थागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोगो आरो गोथों साननाय फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां गोबां मुलाम्फाबो मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरबा गोदान सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायगोन न'खराव अनलायनाय फैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन दिनै गोजोनै थानो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयजोंबो अनसायजागोन आरो गोरोबनानै थानो रोंगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबु फैनो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन लिरनाय फरायनायाव आखा फाखा जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोजोनै थानो हागोन फैबाय थानाय समा दिनै जोबोद मोजां होनजायो लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन आरो गुबुनजों बाख्नाय जानोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोनि बोलोआ बांगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव दिनै बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजायोब्लाबो खहा खालामनो हानाय नङा लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गुबुननि अनसायनाय मोनगोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन सोरबाया थगायनो नाजागोन गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनांथारखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसानि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।